बेयाव जालायनाया जेबो माबा मोनसे ओइ जोंनि थाराजोंनि गन्दगलाव मिरिजों लांदांजों जानायाव बर'आसो उल्टा मिरिया खारनानै बर'जोंसो नांबाय। औ बेनिफ्राय बे गैयैयाव जोंनि बाव मा जाखो ओइ लांदांनि हाखौ सेनोसैयाव दा बावनो लांदांफ्रा बर'जों नांनो नागिरदोंमोन हादियावसो जालायनोसै मिरिजों बर'जों आखबाव जोंनाथ' बेंगलि बर्मन मिरिबो दं इबो दं बाव बोला खादि लालायनो ओंखारलायनाय जाबाय दा बिनिफ्राय गैया थान्दाराम ओमफ्राय जेनेबा बे हाया सोरनिमोन लांदांनि बेसेबां सनाव सेखो नोंसोर ओमफ्राय आं सनखौ आं रोंलालै खोनाबाय थादों आबरनिसो हालायनो बियो गोदोमोन समाव इ आबरनिमोनथ' आरो ओमफ्राय गन्दगल जानानैसो सेलायलायबाय बेसेबां सनाव सेलायनाय गोसोआव दंना सनफ्रा मा होनदोंमोनलाय ओइ बेंगलि आन्दालना मा सनावमोनलाय इनि उनावहाय आदसा सोरबा नोंसोरबो आबरफोरजों होसो जालायदों नामा होसो जादोंमोनथ' गियाखैमोन ना बै समाव मानो गिनो जों उन्दैनिफ्राय देरनायालाय आदसा आबरखौ गिहांबो गिखाया आरोबाव आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आङो दायो दंफैयो नैबे जयपुर होननाय गामियाव बे जाहैबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एकदम हाजो सेराव दै जायखिया आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांग्रोनोसै बे जयपुर होननाय गामियावहाय बर'फोरा माने गोदोनिफ्राय माने मालायनि हाखौ सेनानै लानानै दिनैसिम माने दासिमबो रायजो जाना दंबाय दं आरो खिन्थु बेसे गोबाव जाखो आरो माने बिराद दाङाबाजिनि गेजेरावहाय बेफोरबायदि हाखौ लानानै बिथांमोनहा सेनानै बा सेलायलायनाय जादोंनो आरोखि माने आसामनिखा नालाय हाया माने आसामनि हाखौ माने आदिफोरा सेनानै लानानै माने दखल खालामबाय दंमोन बेखौनो माने जोंनि माखासे आसामनि मानसिफ्रा हाखौ सेफिननानै लानानै दिनैसिमहालागैबो रायजो जाना दं आरो आं बेखौनो एसे दिन्थिलांनोसै गोदोनि माखासे जाथायफ्रा माबायदिमोन आं खोनाबाय थानोसो मोन्दों माने बिराद दाङाबाजि जालायनाय बेफोरबायदि खोथा आरोखि बे जाहैबाय ना नै जायगाखौ एसे दिन्थिग्रोसांनो एकदम हाजो सेराव दै बे जाहैबाय नैबे हाजोआ ओइनो हाजो सेरावहाय ओमफ्राय नैबे जाहैबाय नैबे आं एसे आबौजों रायलायनि आबौआ इयाव थायो माने बे एकदम नै ओरैजाय आरो बे बैसफोर जाहैबाय बिसोरनि गामिया एकदम ओरैजाय एकदम नै बे हाजोजों नांजाबखाथारनायखि आरोखि बे आबौआ बेयाव थायो आबौनि न'आ बे आरोखि ओरैजाय नै आबौआ ओरै फै आबौ माथो आबौआ दाबो माथो सेंग्राथार माथो खै बोसोर जाखो आबौ नों बेयाव रायजो जानाया 18 बोसोरसो जाबाय खोमा 18 बोसोर माबोरै जालायदों होनदों बेयावहाय मोनसे समावहाय बेयाव जालायनाया जेबो माबा मोनसे ओइ जोंनि थाराजोंनि गन्दगलाव मिरिजों लांदांजों जानायाव बर'आसो उल्टा मिरिया खारनानै बर'जोंसो नांबाय बेनिफ्राय बे गैयैयाव जोंनि बाव मा जाखो ओइ लांदांनि हाखौ सेनोसैयाव दा बावनो लांदांफ्रा बर'जों नांनो नागिरदोंमोन हादिया सेटेलाइन फैबाय हादिया होमबाबो आं लांदां गामिनिफ्राय खाराखै जों न'खरथाम नेपालि न'खरनै आं न'खरसे बेबायदि आरो बेयावसो जालायनोसै मिरिजों बर'जों आखबाव जोंनाथ' बेंगलि बर्मन मिरिबो दं इबो दं बाव बोला खादि लालायनो ओंखारलायनाय जाबाय दा बिनिफ्राय गैया थान्दाराम ओमफ्राय जेनेबा बे हाया सोरनिमोन लांदांनि बेसेबां सनाव सेखो नोंसोर ओमफ्राय आं सनखौ आं रोंलालै बेमारि मानसि बेंगा मानसि होमबा बै समाव नों माबायदिमोन जेनेबा सेंग्रामोन ना बोरायबायानो खुदिया साबा हिनजावसा सासे बेबायदि आरो ओमफ्राय जेनेबा बै समावहाय जेनेबा बेफोर हाखौ आबरफ्रा जेनेबा होनायाव जेबो माबा खालामासै ना जेबो खालामदिया ओमफ्राय मालाबा होनफिन नामा बे आबरफ्रा जेनेबा जोंसो हा होननानै गावनो लादों गावनो फानफिनदोंसो दायो बिदि आरोखि जों सेनाय हाखौ लायाखै आदसा जोङो बायनानैसो लानाय आदसा दै फिसावा गिदिर हाखौबो बायनायसो बेखौ मा गामि होनो जयपुर ओरैनो जेनेबा खै गरसो दङ बे गामियाव खै गरसो न' दङ दंलै आं बारा गिदिङा ना होमबा नों गोदो आबरनावसो थायोमोन
आबरनावसो औ होमबा नोङो आबरा माबायदिमोन बिसोरनि माखासे आखल आखुफ्रा मोजाङैनो मोजाङैनो ओइ हानि थाखायसो जोंनि बर' सेनावसो एसे मेन्दा मोनदों दाबो लांदावनो जोब गासैबो भागिदार जानानै दंजोबो दासिमबो मा थिखोफोरांलाय सियारखौलाय दोन्दोयावनो दोन्दो सान्दुं नाङाखैना आयै माने थिखोना लाबोबावखो नोंलाय हा माथो नोंखौ आबर बायदिसो नुदों आबर नङा होमबा आबर बुरि बायदिसो नुदों आं नोंखौहाय आबर नङा होमबा आबर नङा होमबा माथो एकदम सेराखौ आबर बायदिसो नुथारदों भगबान नोंनाव अबावमोन न'आ नोंनाव न'आ आंनि न'आनो बेनो आरो बेनो फिसाला आदसा बेलाय खै नाम्बार फिसाला नोंनि 3 नाम्बार नोंना बैसोआ बेसेबां जाखो दा बैसोखौनोथ' जोंनिया गोदो बर'आ दोननो रोङाबालाय माब्रै खोन्थागोन दा बेयाव फैना खै बोसोर जाखो आं बावलायलाङो बेफोरखौ रोंलायलाङा नोंसोर बेयाव फैबा बे जायगाफ्रा माबायदिमोन दानि मानसि नङाना जोङो उन्दैयावनो थानाय ओंखायनो जायगाफ्रा माबायदिमोन बेफोरो हाग्रा गोजामोन हाग्रा गोजा ना ओमफ्राय बे हायालाय माबायदिमोन बै समावहाय बे समाव जियादलानो थांदों बिदि औ गोदोयो बेनिफ्राय जेनेबा आबरफ्रा बेयाव बबे जराव दंमोन बे समाव आबर गैखायानो इयाव गोजौआवसो दंमोन न'नि न'थामसोल' औ माथो खोनाबाय थादों आबरनिसो हालायनो बियो गोदो मोनसे समाव इ आबरनिमोनथ' आरो ओमफ्राय गन्डगल जानानैसो सेलायलायबाय बेसेबां सनाव सेलायनाय गोसोआव दंना सनफ्रा मा होनदोंमोनलाय बेंगलि आन्दालना मा सनावमोनलाय औ बेनि उनावहाय आदसा सोरबा नोंसोरबो आबरफोरजों होसो जालायदों नामा होसो जादोंमोनथ' गियाखैमोन ना बै समाव मानो गिनो जों उन्दैनिफ्राय देरनायालाय आदसा आबरखौ गिहांबो गियाथ' गिखाया जों आदसा उन्दैनिफ्राय देरबोनाय नालाय औ ओंखायनोथ' गियामोन आंखौ होमबा नोंसोर जेनेबा उन्दैनिफ्रायनो इयावनो थाखानाय ओमफ्राय जेनेबा बे नोंना आदायालाय बे एक्टरालाय बहानिमोन एक्टराबो मालाय गावसिनि कामरुपनिनो एक्टर लागोआबो बालेश्वराव भागिदार जाग्रासो औ ओमफ्राय जेनेबा बेयावनो लोगो मोनलायखानाय लोगो मोनलायनायथ' आरो जों उन्दैयावनो आदसा ओमफ्राय गोदोनि हाबाफ्रा माबायदि जायोमोन मिथिगौना हाथासुनि खुरबाय जाबाय हाथासुनि ओमफ्राय दानि हाबाफ्रा माबायदि जायो दानि हाबाफोरखौलाय जोंलाय मा बुंबावगोन आदिनिनो माबानायालाय ओइ मुर माथुहे लय आसिहि आदि लिखिया ना ओमफ्राय नोङो दा बेनिफ्राय नोङो दा माबा बुंनो सानो नामा जेनेबा गोदोनिख्रुइ एबारना ना गोदोना साबसिनमोन दानिया साबसिन बेखौ माबा बुंनो सानो जोंनि गोदोनिबाथ' सिदामोन आरो दानिखौथ' जोङो हमनोनो हाला दा गोदान बाथौ गायदों माबा गायदों आर'ज गायदों बाथौआथ' जोंना गोदोनिफ्रायनो दंखायो बारु ओमफ्राय नों जेनेबा बुंनो सानो नामा जेनेबा बेफोर जायगाफोरा माने मोजां नङा बेलेगाव जों मोजां मोनो मानि थाखाय मोजां मोनो नों बे जायगाखौ मानि थाखाय मोजां मोनो होनबा जोंना खामानि दामानि बन लाइ हाजिरा मुजिरा मावनानै जानो गैयाबाबो मोनजायो आदसा बेनि थाखायनो मोजां मोनो माने आदसा बेबायदि आरो होमबा नोङो दा नैबे दानि जे फ्राय मानसि बिहामजोफोरा जे खारनाय खोनायो बेखौ नों मा बुंनो सानो बिहामजो आजिखालिनि बिहामजोफोरखौ आं मोजां मोना मानोबा माने इनि हौवा ओइनि हिनजाव ओइनि हौवा खारग्राफोरखौ आं नायनो मोजां मोना बेफोरबायदि मानसिखौ मोनबा नों मा खालामनो सानो बेफोरबायदि मानसिखौ मोनबा मा खालायगोन देथारगोन मोजां मोनखाथारा ना नोङो मोजां मोनथां जोङो किमान बुजा सोजा जानानै फैदों दासिम नोंसोर जेनेबा बै समावहाय जेनेबा हाबा जालायनायनि बेलायाव गथ' गथाय खांनायनि बेलायाव जेनेबा खेबबेसे हौवाजों नांलायनो गोसोआव दंना खैबार बुयो खैबार नांलायो खैबार नाख्लायो थेवब्लाबो आं खाराखै होमबाबो आं खाराखै ओमफ्राय दानाथ' आरो बुलायबावलासो बुलायानो होमबा मानि थाखाय खारो आराम जालायलायो होमबा मानि थाखाय खारो नोंसोरसो मोनथिनांगौ जोंबो सिनाब्रा नोंलाय जोंनोसो नामा नोंलाय आं जोंनो लुगैयोथ' आरो मानोबा जोंखोबा जोंना बुलाय सोलायनो जानानै एकदम दासिमबो गथ' गथाय जेनेबा फरायहोनो हायाखै बारु दे बेफोरखौ बाद होदो नोङो जेनेबा नोङो दानि नैबे जायगाखौहाय नों माबायदि जाजानो लुबैयो बे जायगायाव दा जेनेबा नों दङ बे जायगाखौ मोजां
सिगांनो गोरोबलायनानै जानांगौ आख' रायजोआ राजाया ज' जानांगौ खौसे जानांगौ ओमफ्राय दा नोंसिना स्कुलाव मा मिडियामाव बांसिन फरायो बेनि मानसिफ्रा हारसासो फरायो खोमालै हारसासो फरायो आंथ' फरायनो ओमफ्राय दा जेनेबा बेयाव स्कुला बबाव दङ ओइ नै एलपि दं खोमा एलपि बेलाय मा मिडियाम ग्रान जायाखै नोंसोरलाय माथो न'सोर थाबाय थागोन लाजिगोन नामा नोंसोरलाय नै दायो मिथिबायना आङो आबैजों आरो आबौजों दहाय आङो आबौजोंसो रायलायखांबाय मा जाहैबाय गोदोनि मानसिफोरनि सेहेराफ्रानो एसे आलदाखा माने गोदोनि मानसिफ्रा मा जाहैबाय माने दंफां बिलाइ दंफां बिजौ खिलिनाय बा माबा मोनसे खिलिनाय जाग्रा नालाय ओंखायनो बिसिनि माबाफ्रा लिभार फांसनफ्रा गोरा जायोना नंगौना जों जायो दौस्रेम औ ओमफ्राय जों जायो हाग्रानि दिंखिया दाउसा दाउला ओमफ्राय दानिया दाफोरनिया आलु दालि होमबा माया साबसिन जायो जोंना मोजां ओमफ्राय दानिया मानि थाखाय मोजां नङा माबा मा होनोमोनलाय बयलार दाना माबा दाना हारुवा दाना माबा माबि आंलाय माथो दानोसो मोजां मोनो एसे थांबानो मानो गारिजों गुरिजों थांनो हायो ना नोंसिना गोदोना थाबायनो हायो बिलाय बोरै मोजां जानांगौ जाखो नों दा गारिजों लांनो हासिगोनब्रा होमबाबो जों दिनैसिम दंथ' अब्लाबो माने गोदोना मानो मोजां जायो आं बुजिना मोनदियालै आथिङानो जोंनिया गोदोना लहा होमबा नोंसिनि समाव बै समाव नोंसोर कारेन्टखौथ' मोनाखैमोन कारेन्टबो गैया जेबो गैया साइकेलबो गैया रिडबो गैया बेबायदि मा जाहैबाय ना लोगोफोर सासे रिडौ लाबानो इयो माने धोनिमोन आरो साइकेल सासे न'खराव लाबानो इयो गोनांथारसै मा जाहैबाय आङो नैबे आबैखौहाय एसे आबै जानायखाय जमनिबो खालामबाय आं एसे माखासे खोथाबो आबैनाव खावबाय एदावबायबो आबैया माखौबा खोथाखौ लानानै दहाय आङो खारनाय खारिखौ लानानै बुंनायाव आबैया एसेबो रागाबो जोंबाय आबैया एसे गोदोनि मानसि नालाय सिदा सिदि मानसि जा बुंगोन थब्लं नङा होमबा ओंखायनो आङो नैबे दिनैहाय बेखौ मा गामि होनदोंमोनलायब्रा जयपुर बे जाहैबाय जोंहा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय एकदम ओरैजाय हाजोगुदियाव दै बियो माने बे जाहैबाय बे हाया गोदो मोनसे समावहाय आबरफोरनिमोननो मोनसे समाव आरोना खिन्थु दाथ' जेनेबा आबरफोरनि नंला बे जाहैबाय जोंनि आसामनिनो बर'फोर जाहैबाय बर'फोरा माने मोनसे समावहाय नांलायलायनानै दाङाबाजि जानानै बे हाखौ सेनानै लाबाय अकल जों बर'फोरल' नङा बेयाव माने जोंनि आसामाव जिमानखिनि मानसिफोर दङ जेनेबा माने नेपालि बर' बा मिसिं बा बिसिनाव माने नेपाल बायदिसिना आरो मानसिफोर दं आरो सावथालफोर दंनो बेयाव मोनसे ओरैबायदि दाङाबाजि जादों माने हाखौ सेलायलायनायाव माने दाङाबाजि माने आबरजों बा जोंनि आसामनि मानसिफोरजोंहाय दावहा जालायदों आरोखि आं मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन बेयावहाय जाहैबाय कारगिल नाम दोननाया बेयाव आरो बेयावबो आं भिडिअ लाना फैदोंमोन ना बा नैबेसिनि बे कारगिल गामि खाथिनिनो बे जाहैबाय जोंहा जयपुर ना जयपुर होननाय गामियावहाय बेयावबो माने बर'फ्रा जथेस्थ' दङ खिन्थु नैबेनि माखासे बर'फ्रा मा जाहैबाय दिनैसिम माने फरायनायनि बेलायाव बुंनो थाङोब्ला मा जाहैबाय बिसोरो बर' मिडियामाव फरायनो मोना ना बर' मिडियाम स्कुलथ' गैया ना दं जानो गैया ना गैया माने दिनैसिम माने बेयावहाय बर'फ्रा रायजो जानाया बिराद गोबाव जाबाय आजि माने 30-40 बोसोरानो जाबाय हमना ला थेवब्लाबो माने बिथांमोननि बेलायावहाय बर'फ्राबो गैया नङा जथेस्थ' बर' गामि दङ खैखानसो गामि दं बेयाव बर' गामि गंब्रैनि बेलायाव दिनैसिम माने एलपि स्कुलबो गैया एमइ स्कुलबो गैया मोनसे माने दुखुनांथाव बाथ्राया नैबे आरोखि आंनि बेलायावहाय बे माने सबनिख्रुइबो दुखुनांथावसिन होनना बुङोब्ला माने बेयावहाय गंब्रै गंबा बर' गामि थानायनि बेलायावबो खिन्थु माने दिनैसिम माने गावनि भाषानि जिथुनाखि स्कुल बा लेंगुवेजाव जोङो स्कुलाव फरायोना बिथांमोनहा खिन्थु बर' मिडियामाव फरायनो मोनाखै बे मोनसे बांसिन दुखुनांथाव आरो मा जाहैबाय आङो बेखौनो नोंथांमोननोहाय भिडिअ माने ससेयैब्लाबो थुलमुलैबाबो एसे जमनिबो रायलायबाय आं आबौजों बा आबैजोंहाय बेखौनो आं नोंथांमोननोहाय नैबे गामिनिफ्राय जयपुर गामिनिफ्रायनो नोंथांमोननो नैबे भिडिअखौ ससे लानानै फैबाय नोंथांमोनहा माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो आरो सोरबाफ्रा जुदि मिथिखायोब्लाथ' मिथिखाबायानोसै जायफ्रा माने बे गामिखौ मिथियाखैमोन आरो जेनेबा बिसोरो बिथांमोना बे जाय हायाव दंमोन बे हाखौहाय सोरनिफ्राय सेना लानाय सोरनिफ्राय माबोरै जाय मोनखो बेखौबो सोरबाफ्रा मिथिखाबायानोसै जुदि मिथियैफोरनि थाखाय बे मोनसे आरोखि माने दाङाबाजि जालायनानैसो बे हाखौ सेनानै लानाय जादों नालाय ओंखायनो दिनैहाय आं नोंथांमोननो नैबे गामियाव फैनानैनो मोनसे एसे जेनेबा बिथांमोननि माखासे जारिमिनफोरखौ सोंनाय आरो फिननाय लालायलायनानै नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनो
कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय आरो जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनानै हरबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि अननायावनो आंबो फैबाय थानाय समावहाय मोजाङै मोजां जाहाथे भिडिअ लानानै फैबाय थानो हायो बेखौनो आं खावलायबाय ओंखायनो जोबनायाव आं बयखौबो खावलायबाय जे मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो होमबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय बाय नोदो आबै आबौआबो बाय बाय टाटा। टाटा बाय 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 बाय